थाखाय एंगारनो हायैनि थाखाय बिथाङा दिनै नुजाफैनो हायाखै। फैनो गोसोमोन बिथाङा। दिनै बिथांनि जायगायाव आंहाबो गुबुन बिजि प्रग्राम दंमोन, बिजि सिडुल दंमोन। होमब्लाबो आंनि सिमानिनो हिसाबै माखासे बिजि सिडुलखौ दोनथ'नानै दिनै बे चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि जेनोखि बैसागु फालिनाय दिनैनि बे फोरबोआव आं नुजाफैदों आरो बेयाव नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों। डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथौ गौथुमनि जिल्ला सिङाव थानाय 20टा जेनोखि आनसलिक 10 आनसलिकनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो माखासे दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हाबाफारियाव जेरै माने मोसानाय लांदां बैसागु मोसानाय, बे बैसागु मोसानायावबो बाहागो लाफैगिरि बिथांमोन फैदों आरो बिनि अनगायैबो जोंहा निसिमा बियाबनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो आफादगिरि दंफैयो जोंहा आदा सामाचरन मुसाहारि बिथाङा। बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट जोंना दंफैयो फरेस्ट दा आरो गोबां बेबायदिनो मावथि हान्जा बिथांमोना दंफैयो, दैदेनगिरि बिथांमोना दंफैयो आरो बेबायदि जेनोखि हाबाफारि, बे हाबाफारिया जोंनि हारिखौ मोनसे सिगांथिं मोजां मोनसे अर्गेनाइज माने मेनाराव दैदेनलांनो हाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै बयखौबो खनसेनो लोगो मोननायलाय दिनै बिथांमोननि बयनिबो साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ देरसिनफोरनो आं बावदों आरो लोगोसे जाय आंनि दुइसिन दङ बिथांमोननो आंनि अननाय, गाहाम अननाय, हामलायनायखौ बावदों आरो दिनै आं बेखौनो बुंनो लुबैयो जाय बिथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव फैदों आरो बिनि अनगायैबो जोंनि माहारिफोर दङ, हारि माहारि दङ, बिथांमोनहा देग्लाय बे गोदान बोसोर बैसागुनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि साफ्रोमनिबो गाव गावनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोरो फुराफुरि भाबै माने साक्सेसफुल बा जाफुंसार जाथों, बेखौ आं आफा आनान गसाइ आरो बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबो। दा नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ, बिथांमोनजों लोगोसे न'खर बिगोमाफोरजों लोगोसे गाव गावनि गथ' गथायफोरखौबो मोजाङै फोरोंनानै जाहाथे गिदिर गोलाव खालामनो हायो, बिनि थाखायबो आं बिथांमोनखौ खावलायनायजों लोगोसे आफा आनान गसाइ इसोर आरो बोराइ बाथौनाव आं खावलायनानै आं सुंद' बुंनायखौ बुंनो फोजोबो। जोङो बे बैसागु रंजालि बैसागुखौ बोसोरै बोसोरै जायगा सोलाय सोलाय जोंनि जिल्लानि सिङाव खुंबाय थायो। बियो जोंना निसिमा हालामाव एबार खुंनाय जादों 39थि बैसागु फोरबो फालिनाय, बेखौ जोङो खुंबाय आरो दा बेनि गेजेरजों जोंनि गोदोनिफ्राय बर' फोलेरनि जे गुदि धोरोम, बे गुदि धोरोमजों जोंहा बेहा सम्पर्क दं होननानै जोङो सानो। जोंहा बा सानथौनि मोनसे गोथौथि दङ। बा सानथौआ जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबाङानो गोसारनानै दङ, गोबाङावनो धोरोमनि बिथिङावनो समाजनि बिथिङावनो आरो बेबादिनो सामाजिक जिबननि अनगायैबो जोंनि बे दा जे जों फोरबो फालिदों बेबो जोंहा बा सानथौजोंनो लोब्बा थाफानाय होननानै जों सानो आरो। आनसलिक थाखोआव माबायदि बैसागु फोरबो फालिनायखौ नोंथाङा जिल्लानि हिसाबै माबायदि लुबैयो? बेखौथ' जोङो मोजांखौनो लुबैयो। दा जोङो बेखायनो जिल्ला तरफनिफ्रायबो जे जिल्लायाबो खुंगोन आरो आनसलिकफ्राबो बयबो खुंनांगौ होननानै जोङो बिथोन हरनाय जायो। नोंथाङा जिल्लानि सासे आफादगिरि हिसाबै जोंनि ओनसोलफ्राव माखासे बैसो जायै गथ'फ्रा बैसागु फोरबो फैयोब्ला बांसिन गथ'फ्रा थानाय बेखौ जोंनि तरफनिफ्राय जिल्ला तरफनिफ्राय बेखौ जोङो हामा सानो आरो बेखायनो बेयो जोंनि मोनसे जातीय समस्या हिसाबै बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि बेब'स्थाखौ जोङो बायदि बायदि लेभेलाव जोङो लानो गोनां जायो। बेखायनो जोंहा बैसागु रंजा सान फालिनायनि गेजेरजोंबो जोङो बे गेवलां बैसागु बोथोराव गेवलां मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि समाजाव सोलिनाय माखासे गुबुन गुबुन उन्दै बैसोआव हाबा जानायानो होनदों, दायनानियानो होनदों, माबा माबि गाज्रि दानि परिबेसाव जानाय सोरजोंबा दोनखारलांनाय मालांनाय समस्यानो जादों, बेफोरनि गोथौथिखौ मोजाङै बयबो रायजो राजाफ्रा बुजिनानै गेवलां मेलनि गेजेरजों जों फोसावनाया
गोनांथि दं होननानै जोङो आनसलिकफ्रावबो बेखौ बिथोन हरनाय जादों आरो ओरैनो नैबे हाबाफारियाव आलासि आरो बाथौ धोरोमखौ जोङो आलासि हिसाबै जोंनिनो बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनि ससियेल बसुमतारी बिथांखौबो बे समाव 37 नं गावनि सिनायथिखौ लाफैनाय गुरै एमएलए खावलायनाय जाबाय। समष्टिनि जोंनि दानि एमएलए बिथांखौनो जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै बिथाङा मोनबाय गुदि आसलते फरायसालिनि बिथाङा नङामोन जोङो गोबाव सम फोरोंगिरि रायजो सभानि एमपि रन्जना मावबोनाय सारखौ जोङो आलासि हिसाबै जोङो लिंदोंमोनब्लाबो बिथाङा बिथांखौबो माबा बे गांसे आर'नाइजों बेस्थ'थायाव बरायफैनाय गुरै खावलायनाय थानायनि थाखाय बिथाङा बाहाय नुजाफैनो हायाखिसै आरो समाजारि बिजोङाव नोंथाङा बाथौ गौथुमनि हिसाबै माबायदि थाजानो लुबैयो जोंनि बर' रायजो जादों जोंनि समाजखौ आं बेखौबो दहाय जेब्लानाखि फिरफिला दिखांदोंमोन सिङाव हाबफैदो बेनि बिबुंथियावबो बुंबाय बेयो जोंनियाव अलखद फैबाय थानो नागिरदों ग्लबेलाइजेसन बरायनो मुगाखौ खावलायबाय लानानै आरो मन्थुर बिथांखौ माखासे जोंनि इन्टारनेटनि मुगाखौ आखाइ लानानै हमनांगौ बयबो मानसियानो दाम बिथाङा बाथौ गैलाबा धोरोमखौ जिउयै माहाबै रबार मोनग्रा मोनसे सासे बानायनानै बाहायनो आर्टिफिसियेल ब्रेन नाथाय सोनानै दङबो जोंनि जोंनि समाजखौ बिया बिसोरनो गौथुमनि सिङाव थानाय हाबाफोरखौ मावनो लागै हमबायब्ला जोंनि गोबाव सम माबा बिया गौथुमनि हाबा हारिमुनि मावबोनाय बायदिसिनानि आरो लोगोसे गोनांथिया बिथाङा गैला सासे होननानै अजा मानसिफ्रा जिहेतु साननो नागिरदों मुस्रि जोंनि हाखाव गेजेराव बेयो मुसाहारि खिन्थु जोंनि आमायखौबो जोबस्रांनायनि लामा सिगाङाव जागोन फैनानै बेजों जुदि थुलुंगानाय गुरै जोङो खावलायनाय जाबाय गेलेमलांफायोबा होननानै आरो आङो बिथांखौबो बेखौ गांसे सानो आरो आर'नाइजों मान बावनाय गुरै खावलायनाय जाबाय।